खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनो नागिरनायनि समावनो बे समाव क'क्राझार सहराव बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरनि गोख्रों एक्सन एबा गोख्रों थांखि नंगौ बे समाव बयबो मिथिगौ दि आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनो नागिरनाय जादोंमोन नाथाय बे समाव मिथिना मोननाय जादों दि आसाम आयेन आफादनि जा लग बे लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनाय जानाय नंलिया होननानै नाथाय बे समाव बनसुनि जाबायदि गोख्रों थांखि आरो बे गोख्रों थांखियानो जाहैबाय क'क्राझार सहरनि माखासे मानि गलाफोराव असमिया रावजों लिरनाय बेनारफोरखौ गोसोम दागो फोनदों एबा बोखारदों गोख्रों एक्सन जाय समाव दिनैनि समाव एबा आसाम आयेन आफादनि जा लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनो नाजादों एबा नाजानाय बाथ्राया सारा आसाम नाङैनो गोसारदों आरो बर' हारि नाङैनो बेनि सायाव गोख्रों सोंखारिनाय बाथ्रायाबो ओंखारदोंमोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा ओंखारबोदों क'क्राझार सहरनि माखासे माने गला सहरफोराव असमिया रावजों लिरनायफोरखौ खोमोरजोबदों बेबायदिनो जेरैबायदि आसाम सरकारनिफ्राय एबा आथिखालनि गोदानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गाहाय बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनो नाजानायनि जा खौराङा गोसारदोंमोन बेखौ नोजोर बोनानै बनसुनिफ्राय गोख्रों एक्सन जेरै मेरैनो क'क्राझार सहरनि गोबां गलाफोराव असमिया रावजों लिरनायफोरखौ बेबायदि गोसोम दागोजों खोमोरजोबदों आरो जेब्लासिम बर' रावनि थाखाय आसाम आयेन आफादनि लगआव दोनफिननायनि थिरांथा लाखिया अब्लासिम जों बेबायदि थांखि लागोन होननानै बनसुनि दैदेनगिरिफ्रा बे समाव खौरांनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दिनैनि समाव आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय जा बर' रावखौ बोखारनो नाजानायनि खौरां बे खौराङा रायजो नाङैनो गोसारदों आरो रायजो नाङैनो बर' हारि नाङैनो सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे बाथ्राखौ नोजोर होनानै बनसुनि गिदिरथार थांखि आरो बे थांखिया जाहैबाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय गोबां गलाफोराव जायखिजाया मावखुलिफोराव असमिया रावजों लिरनो मोननाय नङा एबा जुदि थारैनो बेफोरबायदि बर' रावखौ जुदि बोखारमारोब्ला अब्लानिया बिटिसियावबो असमिया रावखौ लिरनो होआ होननानै बेफोरबायदि गोख्रों बाथ्रा बुंथिदों बनसुनि दैदेनगिरिफोरा जेराव जोंनि बिटिसि ओनसोलाव असमिया रावखौबो मान होनानै मोनफ्रोमबो मावख'सालिफोराव मोनफ्रोमबो गलादारफोराव बर'जों लोगोसे इंराजिजों लोगोसे असमिया रावखौबो मान होनानै लिरदों होननानै बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंहैनानै असमिया रावखौ खोमोरदों क'क्राझार सहरनि गोबां गलाफोरनिफ्राय दानिया खोनासंलांदो बिदिब्ला बनसुनि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदों जे आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय थारैनो जुदि बर' रावखौ बोखारोब्ला बनसुनि दैदेनगिरिफ्रा एबा बनसु आफादनिफ्राय माबायदि गोख्रों आरोबाव राहा लाबावगोन बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो रन्जित कुमार दासआ अध्यक्ष जानानै फैबाय बे समनिफ्राय बिथाङा गिबियावनो जोंनि आरनायखौ बिथाङा बे बिधान सभानि सिङाव थानाय आरनायफोरखौ बोखारजोब्बाय आरो लोगोसे जिमान नेम प्लेटआव माने बर' रावजों लिरनाय दङमोन बेखौबो बोखाबाय आरो दिनै बे लुगुनि बर' भाषाखौबो बिथाङा बोखारनो थाखाय बा नाजागासिनो दङ बा सिद्धान्त लादों दा बिनिखायनो दिनै जोङो माने आसाम गभर्नमेन्टखौ सोंखारिदों जे बिथांमोना बेबायदि सिद्धान्त लानायखौ इमिडियेट सावरायफिननानै जाहाथे लुगुआव बर' रावखौ जाहाथे सोदेरो दा बिनि थाखाय जों खावलायदों आरो आदारवाइज जों बिनिफ्राय जों बुजिना मोनो बर' रायजो राजाफ्रा जों बिनिफ्राय बुजिना मोनदों जे आसाम गभर्नमेन्टआ बा आसामनि जि सभिनिस्टफोर बिथांमोना जे बर' रावखौ बा बर'फोरखौ जे मुगैयो बर'फोरखौ जे बिथांमोना गादबनानै नासयनानै खोमसियाव दोननो नागिरो बिनिफ्राय जोङो फोरमान मोनो दा बिनिखायनो जोङो बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायदों बयबो जों साग्रिद जानांगौ जोंनि जि माने थाखानाय जि स्टेन्डिं माने बड'लेण्ड दाबि बे बड'लेण्ड दाबिखौ जों दाबिफिननांगौ आरो जिमानखिनि जोंनि बड'लेण्ड एरियायाव थानाय एसामिस लेंगुवेजजों लिरनाय माने गभर्नमेन्टआनो जा नन गभर्नमेन्टआवनो जा जिमानखिनि एसामिस लेंगुवेजाव लिरदों बे बर' रावजों जाजोबनांगौ दा बेखौ जों खावलायदों गासिबो जाहाथे हारि माहारिनि आफादफोरा बिनि सायाव जाहाथे नोजोर लाखियो आरो जों बयबो मोनफ्रोम गुबुन गुबुन प्लेटफर्माव थादोंब्लाबो गुबुन गुबुन हानजायाव थादोंब्लाबो बयबो मोनसेल' आवाज जानांगौ जोंनिया मा जोंनो सेपारेट स्टेट नांगौ उइ वान्ट बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 को जोङो रिभाइभ खालामफिननांगौ होननानै आङो बे बनसुनिफ्राय जोङो
गुरै खावलायो। दिनै अहाय मा हाबाफारि लादों नोंथांमोना? दिनै जोङो मैयानि जि निउस पर्टेलफोराव ओंखारनाय जे लुगुखौ बोखारनाय बे निउसखौ नुनानै जोंबो सानखांदों जोंनि रावखौ जोंनि माने रावखौ जुदि आसामाव जुदि गनायना लायाबा बा गनायाब्ला जोंबो बड'लेण्ड एरियायाव जोंबो गनाया होननानै दिनै जोङो मा बे दखान pohराव थानाय जे एसामिसजों लिरनाय बेखौ जोङो खोमोरदों आरो जोङो बेयावल' नङा गासै सारा जोंनि बिटिसिआव थानाय आरो बड'लेण्डआव थानाय गासिबो दखान pohर गभर्नमेन्ट नन गभर्नमेन्ट बिनि जि एसामिसाव लिरनाय बेखौ खोमोरनांगौ होननानै दिनै जों इन्सट्राक्सन हरनाय जादों। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय नोंथांमोना निश्चय जों सारफिनगोन बेयो जोंनि स्टेन्डिं रेजुलेसनखा जोङो सेपारेट स्टेट जोंनो नांगौ खारन नांनाया जाबाय मा दिनै इमान गोबां बोसोर बर'फोरा आन्दलन खालामबोबाय सोरबा हाथियार लानानै सोमावसारबाय सोरबा डेम'क्रेटिक भाबै सोमावसारबोबाय सारै जोंखौ बिटिसि होनानै थगायबाय बिटिआर होनानै थगायबाय बेसेबां जों थगायजाबावनो दा बेनिखायनो जोङो जोबथा जि जोंनि बर'फोरनि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जों अन्तत जोङो BoNSU हिसाबै BoNSUनि प्लेटफर्मनिफ्राय जों गासै हारि माहारिनि फरायसा आफादफोरखौ जों खावलायदों जोङो रिभाइभ खालामफिननांगौ जों आन्दलनखौ सुरु खालामफिननांगौ जोंबो खालामफिनगासिनो दङ बा जोङो लागासिनो दङ जों दिल्लीयावबो माखासे प्रग्राम लाबाय जों लागोन लालांबाय थागोन जेब्लासिम जोङो सेपारेट स्टेट मोना अब्लासिम जों जिरायना थाया दा बिनि थाखाय जोङो गोबां माने जोंनि जिल्लाफोर बा इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनजों जों सावरायगासिनो दङ जोङो फैबाय थानाय जि अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जोङो दिल्लीयाव थांनानै आरो धरनानि थाखाय जों बेबस्था लादों आरो बेखौबो जों सावरायगासिनो दङ। एसेमब्लिनि लग'निफ्राय बर' रावखौ जिथु बोखारनायनि थांखि लादों थारैनो बे सानसेया बर' हारिखौ थोंजोङै लाजिफोनांनाय जादों नामा? नंगौ बेयो जोंनि थाखाय बिराद लाजिनांथावना जादों थानानै एसामिस सुबिनिसफोरा जोंखौ बोजबना लागोन जोंखौ अनसायसिगोन जोंनि राव हारिमुखौ बिथांमोनाबो अनसायगोन होननानै जों सानदोंमोन दा बिनिफ्राय जोङो बुजिना मोनदों जे एसामिस सुबिनिसफोरा बा एसामिस माने आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ मालाबाबो जोंखौ गनायना लाया होननानै जोङो बिनिफ्राय बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनिफ्राय जोङो बेखौ बुजि मोननो हादों। एसामिसनि